लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै सेकेन्ड डे शुटिं मोनफैलायबाय मैयाथ' अखा बांखानि गेजेरजों खस्थ' मस्थ' खालामबाय देग्लायनि बैसागोआ माबादि जागोनथाय अखा बांखा बारहुंखा दानो फायखाजोब्बाय माथो ओमफ्रायो शुटिंआवबो खस्थ' मोनदों आरोना एसे अब्लाबो खालामबाय ओमफ्राय नै दिनै सेकेन्ड डे शुटिंआ एसेबां गोजानाव नङा खाथियावनो सोमलिगुरि होननाय गामियाव ओमफ्राय बेयावनो दायो आङो थांगासिनो सेकेन्ड डे शुटिंखौ लानो थाखाय दिनैनि शुटिंआ माबायदि जागोन एसे ब्लग भिडिअ बानायनानै दिन्थिलांनो नागिरदों जायफोरा जोंनि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय मोसौ ओरि थुखैनायबो दङ बैसागोनि मोसौ थुखैखानोसै जों दिनैहाय प्रि बैसागु ना मा होनो न' प्रि बैसागु जासिगोन आरो बे लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आङो न'निफ्राय ओंखारबोबाय जेबो मेकआप खालामाखै खालि दुगैदों दुगैनानै एसे क्रिम फुनबाय थाव लाबाय फैबाय आरोना ओमफ्राय दायो मेकआप खालामहैनोसै नायलांबाय था लोगोफोर जेसेबां हायो एसेबांनो आङो मोजां रोखोमनि देखायलांनो नाजागोन लागोन बोरा एसे लामाया एलाय माथो लामायानो गैला हनै ओइलाय इथिं बिबारखौ मोजां नुथारदों माथो लावदुम लावदुमनो नायलाय बिबारखौ जि मोजां बिदि गायना होनायखौ नै जोंना मेकआप आर्टिस्टआ दिनै बर' सिख्ला जानानै फैदों सिख्ला रंजालि मावथि थांगोन दा ददेरेया आंना मेकआपआ कमप्लिट जाबाय नै ओमफ्रायो ससमा गाननायथ' गैया आङो दसे गानथ'ना लादों आरोना मेगनाबो एसे गाज्रि नालाय ससमा गानालासिनो थाबाय थानो हाया मोदै गबाय थायो दै दाबो मोदैयानो गनानै नांलागासिनो मेगनावहाय बेनिखायनो दसे गानथ'नानै लाबाय ओमफ्राय जोंना सुटआ बैयावनो दं नालाय मन्दिराव बेयावहाय लाहैग्रोनोसै फैदोब्लालाय लोगोफोर नायलांदोनि भिडिअखौ एसे नै जोंहा बिथि थांनाय बोसोराव मोसानायफोरा देग्लाय हायासै आरोना बिस्रा एसे बेस्थ' जाबायनो फायना होनबा फायदो देरे सान्दुं दुंबाय साला बिराद मोजां मोनबाय आं दासो खिन्थु गरम मोनगोन आरोना अयसो मोनदों आं खाम जाबाय ओंखाम जाबाय माबासोमोन बेलाथि नामोन बेलाथि दोनादो गोथाव जाबाय फुङावनो मानो बुसाव जानोलाय फुङावलाय बिदिनो जाखायो आंनिया बे दालाबबायबा मस्ला मस्लिखौ होनदों नोंसोरबो मोजां मोननाया मोजां जाथारगोन ना सोलाबथारासैलै बेनोथ' सोलाबाहाय नै बे मन्दिरावनो दाखालि जोंनिथिंजाय सिखाव जादोंमोन नालाय बे मन्दिरनिफ्रायनो 50,000 लांदों नामा न' 60,000 लांदों आरोना जोंनिथिंजाय मोनब्रै मन्दिराव हाबदोंमोन बेयावबो हाबदों बिनिफ्रायनो बांसिन फैसा मोनलांबाय दुखुनांथाव बाथ्रा आरो माथो खालामनो ओमफ्राय नै जोंना केमेराया रेडि जागासिनो मिस्टार उनसु ब्रह्मनि केमेरा जि मालाय दामि दामिखा माहाजोन मानसिफोरा दामखौनो लाखानांगौ बेसे नङाबा समाया नालाय दारियाबो जि आग्लायलायनाय मालायसो दारियाबो माहाजोनखायनो जि गेरखा सान्दुङा जि गोसा जाखाबाय मन्दिरा मा जादों नों ओरै थाबायनायखाय आं आथिंखौ मायाबा जादों मा थांनो थां थायो थाङा नै आगैमोन दे आर'नाइखौ लालाय गोदोनायाव इथिनाय दे जाबाय आगै नामा मामोनलाय नोंना मा नामलाय आगै अरन बार फायसिबाय नै बे गामिनि लिडारा बेनो नोङा होनलाय
नोंनो दा नङा ओमफ्राय नै जोंना दासो सोलिफुबाय थानाय मा होनगोन सिंगार रिंसार सिंगार बिराद मोजां मोजां मेथाइ खनो नायनो रलै मुथु बारा देखायनाङालै दे मा बुंनोबा बुंदे बुङालै गोसो गैया मानो गोसो गैया गोसो जा जलि बुं Keren pakai nih. Syuting megaphoner. Wah, Raila negeri sampai sana juga. Raila dia. Lain nih Fidan. Mah ada nengah ada? Mah ada? Lau. Pantau dong ya? Pani lau. Musuh kumina. Hey, delegasi ini apa sih ya? Deh. Ayo, di barlai nangko dai jinda. Bara getunu adang mati no? Nei जोंना थफ्ला थफ्लिया लाव गदं खुबैनांगोन दा नोंखौ ददेरखौ दाब खुबैगोन दे आङो आयु लकेसनाव नै जोङो मोनफैबाय बिराद खस्थ' मस्थ'यै मोनफैबाय आरोना अखा हाबाय थानायखायनो जायगाया बिराद बोरैबा गाज्रि जानानै दङ टमटमजों फायदोबाबो सान्ति गैया आरोना बिराद बारलु बुरलु टमटम ड्राइभारा दुखु मोनगोन माथो इदि बुंना होबा ड्राइभारखौथ' बुङाखै दे लानोसै ब्लगखौ दसे दोनथ'नाय जासिगोन रायजोफोर शुटिं बे माबे जों बै खनसे लानायानो इयो हा बिदि खोन्थाना हामो नामा सोरबा मिथिजोबगोन माथो बिसोरो जेबो जाया नै बेयाव आङो बै खनसे लादोंमोन ना नै आदा जोहोलाव थांनाय बोसोराव लानाया ओमफ्राय बेयावनो लाबाय फैबाय आरोना नै लकेसना एसे चेन्ज जाबाय बैयाव माबा दंमोन ना खासिबारि दंमोन दायो गैला आरो दे आंखौ लानोबा लाग्रोदो दे नोंखौ लाखागोन लेट जाबाय थायो जोंना शुटिंआ जोबथारसिगोन गेजेर नांबाय आरोना जोबा आरो होमबा जोबथारसिगोन सानाबदों माने प्लास्टार होनाया बोरैबा होनलायलायदों जोंना शुटिंआ आधा नांबाय दा गेजेर नांबाय माने आधा माने गेजेर नांबाय माने अखाया माने बोथोरा जोंखौ अनबाय होननांगोन मैया जेसेबांखिनि लानो सानदोंमोन बेखौ लाबोजोबनो हादों दिनैबो नै जोबनायनि लामायावनो फैबाय फ्राय दा बोथोरखौ जों साबायखर बावनांगोन बोथोरखौ साबायखर बावनो माने आंथ' मैयाबो फुङावनो दुगैनानै मन्दिर खुलुमबोदों ओमफ्राय दिनैबो फुङावनो दुगैनानै मन्दिर खुलुमबोदों नालाय ओमफ्राय आङो दहायो खुलुमनायाव इदि होननानै बोर बिखानाय आरोना दिनै सानसेनि थाखाय अननानै आंनि थाखाय अखाखौ एसे लाखिथ'नानै होदो होननानै बोर बिनाय आरोना ओमफ्राय इदि होननाबो बुंबावदोंसो आङो इसोरखौ आरो जुदि नोङो आंखौ बे बुहुमाव गावनि फिसा होननानै जोनोम हरबायबा नोङो गावनि फिसानि गोसोनि साननाय लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बोथोरखौ एसे मोजां खालामनानै होदो होननानै बोर बिनाय आरोना आङो ओमफ्राय
ओमफ्राय इदिनो ब्लेकमेलसो खालामनाय जाबाय बिदिबा ओमफ्राय इदिनाबो बुंबावदोंसो आङो बिमाफोराथ' फिसाफोरनि गोसोनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो नाजाखायो नालाय ओमफ्राय जुदि नोङो आंनि असे बिमाबा आंनि गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनायफोरखौ जाफुंहोनो नाजागोन बेफोरबायदि होननानै बोर बिनाय आरोना ओमफ्राय आंनि बोर बिनायखौ खोनासंमारखोसो ना माखोसोथाय अखाया हामाराखै आरोना मोजां मोनदों आङो गोसोखौ ओमफ्राय जोबथासिगोन जोंना बहुत मानसियानो सोरबा कमेन्टआव हरदों स्टेटासफोर होनायावबो सोंहरदों आरो माला रिलिज होगोन थाब नायनो लुगैबायमोन होननानै बुंहरदों ओमफ्राय रिलिज होनायाथ' जोबोर थाबैनो होगोन बैसागोआबोथ' मोनफैथारबाय नालाय बैसागोनि सिगाङावनो होगोन आरो ओमफ्राय दायो जोङो आद्रा थानाय शुटखौ लाबावनोसै बेखौबो एसे देखायलांसै नायलांदो ना मथे दिनैनि सेकेन्ड ब्लगाव नों मैया माखौ बुंदोंलाया मैया औ दे आखाइ रसबाय दे जोलै दिनै सेकेन्ड माबा जादों सेकेन्ड दे दिनैबो सुदा जोबसिगोन बारा गैला 8तासो दंबावो मोजां जागोन नायबानो जाबाय नोंथांमोना मोजां जागोन बायदि नुदों आं स्टेपफोरखौ नायनानै गासैबो नायबानो जाबाय जोब्बाय ओमफ्राय दे नोंबो लास्टआव बुंबावदो जोबखाबायना बोरै गिदिं होनबासो स्रांमोन बायदि आखाइ रसबाय दे जोंना दामग्रायानो सासे गोमानानै दंथ'यो दा नै सेकेन्ड थार्ड शुट मोनसे लानांगोन दे सेकेन्डनि थार्ड शुट ओमफ्राय आरो मोनब्रै मोनबासो सिकुवेन्स दंबावो बे जोब्बानो जोंना पेकआप जागोन दैमायाव दङ मोसौ थुखैनाय दङ ओमफ्राय बिसोरबो माने ग्रुपजों एक्ट्रेसजों दैमायाव दुगैनाय दङ ना बेखौ लानोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो आरो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन भिडिअखौ मा नाममोनलै दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना नायलांबाय थादो थेंक इउ जास्ट टाइलावनो थाबाय लास्ट ब्लग सोना दिनैनिया दे लास्ट ब्लग दिन ब्लग ला नोङो दिनैनि माबा शुटिंनिया दिनै लास्ट दे आखाइ रेवदां हमना बुंनाय जादों जोबथारसिगोन जोंना शुटिंआ दिनै जोंहा नैबे दिनै सेकेन्ड डेनि 4th नाम्बार शटआव दङ दायो मोनथाम मोनब्रैसोल'सै लास्टआव जों दैमायावहाय एसे शट दङ मोसौ थुखैनाय मानाय बेफोरबायदि शटखौ लानानै दिनै जोबहैनाय जासिगोन आरो ओमफ्राय थाबैनो हगारनाय जागोन भिडिअखौ जेसे हायो रायजो राजाफोरनि थाखाय नङा होमबा जोंहा बैसागु बोथोरा मोनफैथारबाय जाहाथे प्रग्रामफोरावहाय मोसानो हानाय बायदि बयबो रंजानो हानाय बायदि नायबानो जाबाय बयबो मोजां जाथों भिडिअआ लाइक शेयार कमेन्ट खालाम फोसाव आरो प्रग्रामफोराव मोसागोन होननानै बे गानखौ आं आसा फालिना दङ आरो जेनेबा बे बिखेखकरि सिख्लाफोरा जाबाय थेंक इउ र बुम सतासा दे नों आं बुङाखौनो बुं आं बुंला जेबो आं बुङाखौनो बुंबाव दे इयो बुंब्रा आं बुङा दे आरो बियो जाबाय आं बुङा ओमफ्राय नै एबार आहा बिसोरजों बैसागो पार्टि बैसागोखौ आगै नै जोंहा आरो मा नामलाय सरगयारि आगै रावखौ बुंनो बुङा ना दे प्रेक्टिस खालामनो माइदों बिसोरो मुथुआथ' एबाराव गैया एबारनि एलबामाव दे नुदोंफोरा दे दा दा बिदि मोसागोनलाय जोंहा बैसागोनि
Jadi bu ya